অসমত কি হৈছে হোৱা নাই সেইটো মোক নুসুধিবি বৰ সাহিত্য সভা পলিটিকেল পাৰ্টি না সাহিত্য কৰি আছে ইহঁতে बर'नि साहित्य सभाखौ लानानै गावजों गाव राजनिति जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो इंलिश साहित्य सभा आरो नाजाबावगोन नामा नङाबा हिन्दी साहित्य सभा नाजाबावगोन नामा बर' साहित्य सभा कोने কৈছে बर' साहित्य सभा কোন सम्पादक कोन याक सिनि नाफाय মই ट्राइबेलनि गेजेराव ज' जानानै ट्राइबेल साहित्य सभा खुंनो हागोन ना हाया डाइरेक्ट अबैध माने खुंतो हा बर' साहित्य सभा पलिटिकेल पार्टी ना साहित्य কৰি আছে ইহঁতে साहित्य सभानि बिबान लानो लुगैनाय जायफ्रा साहित्य सभा फैयोबानो प्रफिट लुगैनाय बोसोरनैजों खेबसे खुंनो हागोन हाया बोसोरथामजों खेबसे खुंनो हागोन हाया बोसोरब्रैजों खेबसे खुंनो हागोन हाया नङाबा खेबसेनो बोसोरबाजों खेबसे खुंनो हागोन हाया बांसिन थाखा फैसाया फुन्जि जागोन जायफ्रा साहित्य सभा फैयोबानो प्रफिट लुगैयो बे बिथांमोननि थाखाय मोजां जागोन जाय मानसिया साहित्य सभानि बिबान लानो गोसो गैया बे मानसिखौ बिबान लाहोथाबनानै खामानि मावनो थाखाय बिबान होनाय बे मानसिया मालाबाबो मोजां खामानि मावनाय नङा जाय मानसिया बिबान लानो लुगैनानै बिबान लागोन बे मानसिया मोजां खामानि मावगोन आरो जाय मानसिफोरा साहित्य सभानि बिबान लानो लुगैनाय माखासे बिबान होनो थाखाय मानसिया अभार जाबाय अभार जादोंबा आरो इंलिश साहित्य सभा बर'नि गेजेराव आरो बानायबावोबा मोजां जागोन नामा याक सिनि नाफाय মই प्रेसिडेन्ट शरद बसुमतारी नार्जारी याक सिनि फाय মই सेक्रेटारि মই देखाय নাই তাক हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो खोनाखाबाय साहित्य सभाखौ लानानै बर'नि साहित्य सभाखौ लानानै गावजों गाव राजनिति बिपिएफ पार्टिया थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगां साहित्य सभाखौ जोंनो नांगौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनो नांगौ इउपिपिएल पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जोंनो नांगौ होननानैथ' मालाबाबो खावलायाखै 28टा सिट सोरबा साहित्य सभाखौ लोगोआव लाफायालासिनो सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनखौ लाफायालासिनो स्ट्रं बिपिएफ पार्टिया गावनि बिबानाव थानाय बिबानाव गैयै बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि सारनि खावलायनायाव 28टा सिट देरहाहोदों बे देरहाखांनायनि उनाव साहित्य सभाखौ मानो नांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफोरखौ मानो नांगौ सोरबा इउपिपिएलनि साफा सानै गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ मानो नांगौ राजनिति जोंनि बर' हारिनि थाखाय साहित्य सभाया गोथार आफाद जानानै थानो हागोन ना हाया जोंनि खोनानो मोननाय जोंनि मोनथिनो मोननाय साफा सानै गेदेरमा दैदेनगिरिफोरनिफ्राय जोंनि खोनानो मोननाय मथे नंगौ माखासे खामानि मावनोबा जाय राजनितिक सरकाराव थानाय जाय पार्टिया सरकाराव दं बे पार्टिजों गोरोबनानै खामानि मावनो गोनां जायो नंगौ नाथाय गावनि मावनो गोनां खामानिफोरखौ दोनथ'नानै अबेबा राजनितिक हान्जाजों साननि हरनि खामानि मावफानाय माखासे बिबानखौ लानानै खामानि मावनो गोनां जायोबा बे साहित्य सभानि खामानि जागोन नामा साहित्य सभानि माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय बिबान लादों जाय बिबान होजानाय जायफोर साहित्य सभानि सिनियर जुनियर जाय बिबानाव थानाय अराय समनि थाखाय बर' हारिनि थाखाय बा ट्राइबेलनि थाखाय गोथार आफाद जानानै अराय सम थानांगोन सोरबा इउपिपिएल सोरबा बिजेपि सोरबा बिपिएफ गुबुन राजनितिक हान्जाफोरखौ दोनथ'नानै गावनि मावनो गोनां खामानिफोरखौ स्ट्रं मावनांगोन साहित्य सभानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा अबेबा खामानि मावनो गोनां खामानिफोरखौ सोरबा पलिटिकेल लिडारफोरखौ लोगो हमनानै मावखानांगोन मालाबा समाव एखे लोगो जिरायनानै अबेबा खोथाखौ सावरायखानांगोन जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय अबेबा इलेक्सन टाइमाव सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा सानै गासैखौबो आं बुङाखै सोरबा साहित्य सभानि साफा सानै आं गासैखौबो बुङाखै अबेबा दोलोजों इलेक्सन टाइमाव थानानै उमुक पार्टियाव हो 10 पार्टियाव हो उमुगासो मोजां उमुगा गाज्रि बेबायदि बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मालाबाबो बिबानगिरि जानो हानाय नङा सोरबा साहित्य सभानि बिबानगिरि जानो हानाय नङा अराय सम बर' हारिनि थैनाय थांनाय राव हारिमु खामानि मावखानांगोन साहित्य सभाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै बर' हारिनि गेजेराव अराय सम गासैबो मावनो गोनां खामानिफोरखौ आसा थायो नाथाय साननैसो सिगां साहित्य सभानि माखासे बिबान सायख'लायनायाव गाग्लोबलायनाय धमखि होलायनाय गोजौ लेभेलनिफ्राय नङा जानो हागौ आं नैबेखौसो आङो सिदा सिदि बुंगोन
बोसोरसेयाव साहित्य सभाखौ गाजा गोमजा खुङो बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरबानि उनाव खेबसे खुंनो हागोन हाया बा बोसोरनैनि उनाव खेबसे खुंनो हागोन हाया बा बोसोरथामनि उनाव खेबसे खुंनो हागोन हाया बोसोरसेखौ दोनथ'नानै बोसोरनैखौ दोनथ'नानै बोसोरथामजों खेबसे साहित्य सभा खुंनो हागोन हाया अब्ला जोंहा थाखा फैसाया बांसिन जागोन जायफ्रा साहित्य सभा फैयोबानो अबेबा खामानिखौ आं मावोबा एसे थाइसे थाइनै मोनजागोन आरो बोसोरबानि उनाव खेबसे साहित्य सभा खुङोबा आरो बांसिन थाखा सोरबा साफा सानै जानो लुगैग्राफ्रा मोनजागोन आं नैबेखौसो आं खावलायगोन आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' साहित्य सभा बोसोरफ्रामबो खुङो नाथाय आंनि खावलायनाय आंनि बुंनायाव हयथ' गोरोन्थि जानो हागौ इंलिस साहित्य सभा खुंनो हागोन हाया हिन्दी साहित्य सभा खुंनो हागोन हाया जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो इंलिस साहित्य सभा जुदि खुङोबा आरो जायफ्रा साहित्य सभानि बिबान मोनजानो लुगैयो आरो इंलिस साहित्य सभा खुङोबा आरो बिबान माखासे मोनबावगोन नङा होमबा जाय मानसिया बिबान लागोन जाय मानसिया बिबान होजागोन स्ट्रं खामानि मावनो हानाय जानांगोन बिबानखौ नारसिननानै जाय मानसिखौ लाहोथाबो बियो मालाबाबो मोजां खामानि मावनाय नङा मानो होनोबा बे मानसिया एसे अलसिया जागोन जेरैबायदि एडभान्स खामानि मावनांगौ बेबायदि मावनो हानाय नङा बेसेबां पलिटिकेल डायलग खोनासंबावनो बेसेबां गावजों गाव सोमखारिनाय खोनासंबावनो मागो दमासिनि बर'फोरनि मोनाबिलि समाव आरो मागो दमासि समाव माबायदि रंजाखाङो बेखौ नायलांदो आइया मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया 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 मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आइया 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 मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया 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 मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आइया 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 मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया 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 मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया खोमजां खाम दामनाया रेनो सेंग्रि बागुरुम्बा मोसाबायनाया खोमजां खाम दामनाया रेनो सेंग्रि बागुरुम्बा मोसाबायनाया बैसागु दमासिनि रिंसारनाय देंखोआव गुबुनारि हारिमुसो जायगा मोनलांबाय बैसागु दमासिनि रिंसारनाय देंखोआव गुबुनारि हारिमुसो जायगा मोनलांबाय दानाय लुनाय गाननाय जोमनाय सोलायजोबनोसै हमथा हानाय नङा दानो सानखाथाराब्ला दानाय लुनाय गाननाय जोमनाय सोलायजोबनोसै हमथा हानाय नङा दानो सानखाथाराब्ला आइया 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 मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया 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 मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया
लावगा ओइ मेरगा जाखा लोंखा गाबोन मा जायो जोंनि बे जिउआ ओइ लावगा ओइ मेरगा जाखा लोंखा गाबोन मा जायो जोंनि बे जिउआ हायला हुइला गित हायला हुइला गित मोसा फैखा दिनैनि समखौलाय गाबोन मोनफिनला हायला हुइला गित मोसा फैखा दिनैनि समखौलाय गाबोन मोनफिनला आइया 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 मा जाखो दे सासेयावनो दावखोलायबाय मावरा जाया आइया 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 मा जाखो दे सासेयावनो दावखोलायबाय मावरा जाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आइया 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 मा जाखो दे सासेयावनो दावखोलायबाय मावरा जाया आइया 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 मा जाखो दे सासेयावनो दावखोलायबाय आइया आइया मा जाखो दे सासेयावनो दावखोलायबाय मावरा जाया आइया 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 मा जाखो दे सासेयावनो दावखोलायबाय मावरा जाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया অসমত কি হৈছে হোৱা নাই সেইটো মোক নুসুধিবি আমাৰ BTCত হোৱা নাই এই 27 জানুৱাৰীত যেটো পিচ এগ্ৰিমেণ্ট হৈছে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া NDFB আৰু আপছুৰ মাজত পিচ এগ্ৰিমেণ্ট সেইটো 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত হৈছে সেই 27 জানুৱাৰীটো আমি BTC গভৰ্ণমেণ্ট হিচাপে অফিচিয়েলি আমি BTC ছেক্ৰেটাৰিয়েটত আমি অবজাৰ্ভ কৰিলে মাটিৰ পাট্টাৰ কাৰণে সেইটো আমি সবকে দিম কিন্তু প্ৰিলিমিনাৰী ইনগ্ৰেশ্যন আমি 10 ফেব্ৰুৱাৰীত দিম BPF দলৰ প্ৰথম CWC আজি হ'ল নিৰ্বাচনৰ পিছত তো আমি সঁচাকৈ বহুত আগতে CWC মিটিংখন কৰিব লাগিছিল কিন্তু আমি সময় পোৱা নাই হিচাপে আমি সময়মতে কৰিব পৰা দেৰিকৈ হ'লেও আমি আজি আমাৰ BPF দলৰ CWC মেম্বাৰসকলৰ লগত ভালকৈ আলোচনা হ'ল দলৰ মতে এই 3 মাহৰ চৰকাৰ হোৱাৰ পিছত ৰাইজৰ সন্মুখত আমি কি প্ৰতিশ্ৰুতি দি আহিছিল সেইটো আমি কেনেকৈ পূৰণ কৰিব লাগে এই এনেকুৱা লাইনত আমি আলোচনা কৰিছোঁ মতে আমি ৰাজ্যে যেনেকৈ আমাক মৰম কৰিছে আমিও মৰম দিব জানিব লাগিব এই কথাৰ ওপৰত গুৰুত্ব দি পেলাই আমি দলৰ মাজত আমি আলোচনা হৈছে আৰু ডিচিশ্যন হৈছে যে ৰাজনীতিভাৱে আমি কি ডিচিশ্যন লৈছে বা ইলেকশ্যনত সময়ত কি প্ৰতিশ্ৰুতি দিছে সেইটো 10 ফেব্ৰুৱাৰীত আমি আৰম্ভ কৰিম মাটিৰ পাট্টা দিয়াৰ পৰা আৰম্ভ কৰি বা আমাৰ আত্মসহায়ক গোটৰ পইচা দিয়াটো আৰম্ভ কৰি বা ইয়াং ল'ৰা ছোৱালীসকলক যিখিনি গ্ৰেণ্ড চিনাইট দিয়াৰ কথা সেইবিলাক প্ৰতি কথা আমি এক্সিকিউট কৰিম 10 ফেব্ৰুৱাৰীৰ পৰা আৰম্ভ হ'ব কথা সেইটোৱে আৰু আমি যেটো আমাৰ শান্তি চুক্তি হৈছে 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত যেটো পিচ এগ্ৰিমেণ্ট হৈছে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া NDFB আৰু আপছুৰ মাজত পিচ এগ্ৰিমেণ্ট সেইটো 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত হৈছে সেই 27 জানুৱাৰীটো আমি BTC গভৰ্ণমেণ্ট হিচাপে অফিচিয়েলি আমি BTC ছেক্ৰেটাৰিয়েটত আমি অবজাৰ্ভ কৰিম এই কথাটো আমাৰ দলত আজি আলোচনা কৰিছোঁ যেটো এটা শান্তি চুক্তি বডোলেণ্ড পিচ এগ্ৰিমেণ্ট হিচাপে হৈছে সেইটো অবজাৰ্ভ কৰাটো আমাৰ দায়িত্ব সবৰে দায়িত্ব এটা আমি পালন কৰিম পাৰ্টি লাইনত আমাৰ আজিলৈকেতো ভালে আছে 10 ফেব্ৰুৱাৰী আগে আমি পাৰ্টি লাইনত যেটো নিৰ্বাচন আহি আছে পাৰ্টি লাইনত কি কাম কৰিব লাগে কেনেকৈ আগুৱাই যাম সেই লাইনত গোটেই কথাটো 10 ফেব্ৰুৱাৰী আগত যেটো BPF দলৰ CWC মিটিং হ'ব তাতে আলোচনা হ'ব এটোতো আপোনালোকে সবেই দেখি আছে এণ্টায়াৰ BTC প্ৰমোদ বড়োৰ দিনত পইচা আনিব নোৱাৰা প্ৰমোদ বড়োৱে খাই পেলাই শেষ কৰিব নোৱাৰা এইবিলাক পইচা দিয়ে আমি কাম কৰি আছে এতিয়া আচ্ছা বাহিৰৰ কেণ্ডিডেট বাহিৰত নন BTC পাৰ্টিটো প্ৰদান কৰিব পাৰিব নে BTC নাই সেইটোতো উইদিন আসাম MLA ক্ষেত্ৰত বা BTC ক্ষেত্ৰত বা যিকোনো কিন্তু BTC ক্ষেত্ৰত BTCৰ বাসিন্দা হ'ব লাগে
কিন্তু MLA বা MPৰ ক্ষেত্ৰত এনেকুৱা জুৰিডিকশ্যন আমি দেখিবলৈ পোৱা নাই বা এনেকুৱা হোৱাটো আমি দেখা নাই। কিয়নো আমি BPF দল হিচাপে BTC বাহিৰত কেণ্ডিডেট আমি নিদিম। উইদিন BTCৰ মানুহ হ'ব লাগিব আমাৰ কাৰণে। কোনোবা দলে যদি কোনোবা বাহিৰৰ পৰা মানুহ আনি পেলাই কেণ্ডিডেট দিয়ে, এইটো আমাৰ আপত্তি। কিয় বেলেগ পাৰ্টি যদি আনি পেলাই কেণ্ডিডেট দিয়ে, ইয়াৰ আমাৰ আপত্তি কি আছে? কিন্তু BTC লোকেল কেণ্ডিডেট হ'লে ভাল কথা। এনেকুৱা কেণ্ডিডেট দিম বুলি আমাৰ দলত আলোচনা হোৱা নাই। অহা 10 ফেব্ৰুৱাৰী আগত এবাৰ CWC মিটিং হ'ব, ইয়াত ভালকৈ আলোচনা হ'ব যে আমি BPF হিচাপে বা NDA হিচাপে আমি BPF দলে কিমান চিট খেলিম। যেহেতু NDA হিচাপে আমি এইবাৰ নিৰ্বাচনত খেলিবলৈ ওলাইছে, তো BPF হিচাপে কিমানটা চিট পাব বা আমি কিমানটা চিট বিচাৰিম আৰু AGPয়ে কিমানটা চিট বিচাৰিম, সেইবিলাক আমাৰ মাজত এতিয়াও ফাইনেল ডিছকাশ্যনত অহা নাই। মুঠতে আমি বেছি চিট বিচাৰিম BPF হিচাপে। বড় জাতীয় এটা মানে বাগৰুম্বা ডান্স, সেই ডান্সত আমাৰ 10,000 বাগৰুম্বা ডান্সাৰ নৃত্য বহন কৰিব। তো সেইটো আমাৰ কাৰণে খুব গৌৰৱ কৰিব লগা। আৰু আমি ধন্যবাদ দিছোঁ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আৰু লগতে চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিছোঁ যে আগত যেনেকৈ বিহু ডান্স কৰি পেলাই দেখুৱাই দিছে মোদী ডাঙৰীয়াৰ ওচৰত। ইয়াৰ পিছত আদিবাসীসকলৰ ঝুমুৰ ডেন্স দেখাই দিছে। ঠিক তেনেকুৱা আমাৰ এইবাৰ বাগৰুম্বা যিটো নৃত্য, সেইটো মোদী ডাঙৰীয়াৰ ওচৰত সেইটো দেখাবলৈ সুযোগ দিলে। আৰু নিশ্চয় ইয়াৰ পিছত কেতিয়াবা হয়তো কোচ ৰাজবংশী, কেতিয়াবা গাৰো ৰাভা, এনেকুৱা নিশ্চয় হ'ব। মুঠতে আজিৰ দিনত যিটো চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া সকলো জাতি জনগোষ্ঠীকে সমানে সন্মান দি পেলাই কাম কৰি আছে, সেইটোৱে প্ৰমাণ। মিনিষ্টাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই হ'ব। যেহেতু অসমত উচ্ছেদ চলি আছে, অসমত কি হৈছে হোৱা নাই সেইটো মোক নুসুধিবি। আমাৰ BTCত হোৱা নাই এইটো। অসম পৰ্যায়ত কিমান জন BTCত এনেকুৱা হোৱা নহয়। নাই, আমি প্ৰিলিমিনাৰী প্ৰত্যেকটা ডিষ্ট্ৰিক্ট হেডকোৱাৰ্টাৰত 5 বা 10 দিব বুলি আমি ঠিক কৰিছোঁ। হয়তো কোনোবা ডিষ্ট্ৰিক্টত 10 হ'ব পাৰে। মুঠতে আমাৰ হাতত সেইটো গোটেই তথ্যটো আহি পৰিছে। হাজাৰ মানে এপ্লিকেণ্ট আহিছে মাটিৰ পট্টাৰ কাৰণে, সেইটো আমি চবকে দিম। কিন্তু প্ৰিলিমিনাৰী ইনগ্ৰেশ্যন আমি 10 ফেব্ৰুৱাৰীত দিব। NDA হিচাপে খেলিব। কাকো চিট এৰি দিয়াৰ কথা অহা নাই। NDA হিচাপে খেলিব। NDA হিচাপে খেলিব। কাকো চিট এৰি দিয়াৰ কোনো প্ৰশ্ন অহা নাই। এইটোতো NDA হিচাপে আমি 126টাত খেলিম বাছ।